सोरबा गाबनो रोङाब्ला प्रमद बर' आरो दिपेन बर'निफ्राय सोलोंना ला। गाबनो सोलोंनोब्ला बिथांमोननियाव सोलों। प्रमद बर'आबो गाबनो बिराद रोङो। बिनियाव गाबनो सोलों माबायदि गाबो आरो मान गोनां दिपेन बर' सारनियाव सोलों माबायदि गाबो। दाख्लैसो जोबोरैनो गाबदोंमोन, मैयानो टिकेट मोनना मिनिनायखौ नुबाय। बिक्रम दैमारिनि गोख्रों बिबुंथि। टिकेट मोननायाव नों जि देरहाबाय बेनो जोबथाबाय। नोङो जेननायनि दुखुखौ नोङो ला। जेनबा माबायदि दुखु जायो, रायजोखौ थगायबा माबायदि दुखु जायो। दिपेन बर' देरहानाया जोबोर गोजान आरो गोजौ। दिपेन बर' देरहानाया बहुद गोजान आरो गोजौ। जेननायनि गाबनायखौ साखिनायनो होदों बिक्रम दैमारिया दिपेन बर' बिथांखौ। जेनबा माबायदि दुखु जायो, रायजोखौ थगायबा माबायदि दुखु जायो, रायजोखौ फरायसा आफादाव थाना थगायबोनायनि जेननायनि दुखुखौ जों बिथांनो। रायजोआव बिधानसभा बिसायख'थिया फैगौ 9 एप्रिलाव खुंजागोन। बिटिसिआव मोन 15 मासिखौ लानानै बिपिएफ आरो इउपिपिएल दोलोआ गोख्रों जानजि खाफ्रादों। बिपिएफआ एनडिएनि जाना मोन 15 मासिआव बिजाथि फसंगोन, नाथाय इउपिपिएल दोलोआ एनडिएनि मान बिदोंमोनब्लाबो रायजो बिजेपिनि आफादगिरिनिफ्राय जेबो फिननायखौ मोनाखै। मैया 16 मार्च खालि इउपिपिएल दोलोआ सा 7 बिजाथिनि मुं फारिलाइखौ फोसावो। बिनि गेजेराव 42 नं उदालगुरि बिधानसभा बिजाबनिफ्राय दिपेन बर' बिथां। बिटिसिआव बिधानसभा बिसायख'थिनि बारा गोख्रों बारबाय। बिपिएफ दोलोआ बिसायख'थिनि कालार फोसावखांनाय लोगो लोगोनो थाद'नो गैयै बिसायख'थि फोसावदिं मेल लानायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि एबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर'खौ बिक्रम दैमारिया खौरांगिरिनि सिगाङाव गोख्रों फिनजाथाय होना बुङोदि सोरबा गाबनो रोङाब्ला दिपेन बर' आरो प्रमद बर'निफ्राय सोलोंना ला। दाख्लैसो गाबदोंमोन, मैयानो एमएलएनि टिकेट मोनना मिनिबाय होनना ओरैबायदि बुङो। सिगांनो वेलकाम खालामदों दिपेन बर' बिथांखौ। आं दाख्लैबो बुंदों जे थोंजोङै राजनितिकआव बाहागो ला। नोङो फरायसा आफादाव सासे मावथि सादुफोर बायदि, नङा होमबा? मावथि सादुफोर बायदि फरायसानि नों आफादगिरि जाना थागोन। सिं नोङो राजनितिक खामानि मावगोन। नोंथ' बे मावथि सादु नङा होमबा? मावथि सादुआसो बिदि माने नोङो फरायसानि मुं लागोन, नोङो उनाव राजनितिकनि खामानि मावगोन, थाखा फैसा रानगोन, आमुगाव हो बेनो हो बे हाबा बिदि। दा बुंनो सानोबा बिसोरो दालाल। बै समनिफ्राय मानगोनां दिपेन बर' बिथाङा आफादगिरि जादों। जुरि जेननाय 1 घन्टानि उनावनो बिथांमोनहा राजनितिजोंसो थाबायफादों। केम्पिं खालामाखैमा बिसोरो। फरायसा आफादनि दैदेनगिरि जानानैनो जुरि जेननायावनो बियो राजनितिजोंसो बे दंखायो। बेनिखायनो आं बुंदों मोजां जाबाय, राजनितिकआव थोंजों फैबाय, फरायसा आफादखौ गारनानै बे दिनै डाइरेक्ट जाबाय। दा आं रायजोखौ गाबनो सोलोंनोब्ला बिथांमोननियाव सोलों। प्रमद बर'आबो गाबनो बिराद रोङो। बिनियाव गाबनो सोलों माबायदि गाबो आरो मान गोनां दिपेन बर' सारनियाव सोलों माबायदि गाबो। गाबफ्लाना मानसिखौ माबायदि इमसन खालामो बिसोरनियाव सोलों। जातिखौ सोर दैदेनदों, सोर रैखा खालामदों, सोर फानदों, सोर 1500 क्र'र फानबोखो, ओरै दिल्लीयाव मा बुंबोखो, स्टेटआव मा बुंबोखो, दिनै गावखौ देरहाहोनो थाखाय मा खालामनांगोन, बेफोरो बिराद हामा कुरनिति, डेन्जार। बेफोर बिराद डेन्जार। बेनिखायनो दिपेन बर' देरहानाया बहुद गोजान आरो गोजौ। नोङो देरहानायनि नोङो रंजानायखौ मोननाय नङा। नोङो टिकेट मोननायाव नों जि देरहाबाय बेनो जोबथाबाय। नोङो जेननायनि दुखुखौ नोङो ला। जेनबा माबायदि दुखु जायो, रायजोखौ थगायबा माबायदि दुखु जायो, रायजोखौ फरायसा आफादाव थाना थगायबोनायनि जेननायनि दुखुखौ जों बिथांनो माबायदि जेनगोन। उदालगुरिसो बे दुखुखौ जोङो इउपिपिएल पार्टिनो जोङो होगोन।